जुदि प्रमोद सारा एसे सहाय खालामो जों खेथियकफोरखौ जोंनि सेवनानै थांनाय जितु खेथि बेफोरखौ अब्लानिया जों खोब गोजोननाय मोनसे जोंहा जिबनाव फैगोन आरोखि जोंहा परियालबो दङ जिहेतु जोंनि परियाल सामलायनायाव जोंनि फिसासिनि माने इनकाम जागोन होननानै माबा मोनसे मोनगोन होननानै जों खालामनायमोन खिन्थु दिनै नुबाय थाङै थुङै लास्ट मुहुर्तआव एखेबारे गुटे डेमेज जों बे समाव दंफैयो रौतानि बेन्दोंआव थानाय खरुवाबाहि रेभिनिउ भिलेजनि आन्दाराव गयबारि गामियाव मोनसे थरमुस जों फोथाराव दंफैयो दा जों मिथिनो मोनदों गोबां थरमुस फिथाइफोरा बे समाव सेवलांनो हमबाय आरो फोथाराव बे समाव दै हाबनायनि थाखाय फिथाइफ्राबो सेवलांबाय बेनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ जों मिथिनो मोनबावदों दा गोबां फाननायनि बेलायाव जेंना नुजाथिदों दा आबादारि बिथांमोना गायनायनि उनाव जितु फिथाइ मोनदोंमोन आबादा मोजां जानायनि उनावबो बिथांमोना जाफुंसार जानो हायाखै गोबां थाखा फैसा खरस खालामनानै बिथांमोना आबादखौ दैखांनायनि उनाव फाननायनि समाव बिथांमोना नैबे कर'ना भाइरास जितु लकडाउन होनानै होदों मिनि लकडाउन बेनि थाखाय साप्लाइफ्रा जायाखै जायनि थाखाय आबादारिफ्रा गोबां थाखाफोरखौ खरस खालामनायनि उनावबो दिनै मोनफिननो हानाय जायाखै दा आबादारि बिथांमोना बेसेबां खरस थाखा फैसा गारनानैबो दिनै फाननायनि बेलायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों मानो होनोब्ला बेफारिफ्रा दिनै लेंहरसेयावबो बा खम दामाव मोनसेयावबो बिथांमोना फैनायखौ नुनो मोनाखै बिथांमोना फाननायनि जेंनानि थाखाय गासिबो बेफारिफ्रा बन्द' जानायखौ दिनै नुनो मोनदों दा बे बेलायाव आबादारि जाय नैबे गयबारि गामिनि आबादारि बिथांमोननिफ्राय जों मिथिनानै लागोन बेसेबां बिगा नोंथांमोना बे आबादखौ मावामोन आं 7 बिगा 7 बिगा औ 7 बिगा खालामदों ओमफ्राय गायनाय बेसेबां खरस खालामनानै बेखौ गायदोंमोन आं जथेस्थ' खरस खालामबाय 1,09,800 खरस खालामदों नोंथाङा बेक्तिनिफ्राय बे बेक्तिनिफ्राय सरकारनिफ्राय माबाफोर जोलै माबा माबि बेबायदि मोनदों नामा गैया मोनाखै मोनासै आं बेक्तिहैनो बायनानै गायदोंमोन आरो दा न'खर मोनसेनिफ्राय 1 लाख थाखा दिरुनना गायनाय बबे माबानिफ्राय नोंथाङा बे माबोरै बुथुमनानै आं अमा मानै फानबाय ओमफ्राय माइ 1 गारि फानबाय आं गारि गंसे माइ फानबाय ओमफ्राय बिदिनो आबादारि खालामनो होननानै सेस्था खालामनानै गायदोंमन आरो एसे बांसिनहै मोनगोन दांनानै बेसेबां फाननो मोनखो फाननाया मात्र गारिसे आधा बहुत खम ने बहुत खम दा फिथाइफ्रा सेवलांनो हमबाय फोथाराव दै हाबबाय दा मा बेबस्था लानो सानदों बेबस्थाखौथ' आरो बेफारियानो फैजायाबा लेंहरबाबो फैया लांफैगोन होनना बुङो आरो लांफैया बेखायनो फिथाइयाथ' बेयावनो थानांसिगोन बिटिसिनि लाइमोनफ्रा आबाद बिथिङाव जोङो गोसो होनायखौ नुनो मोनबोदोंमोन गोबां लाइमोनफ्रा थाखा फैसा खरस खालामनानै मोनसे आबाद मावनायनि थुलुंगा लानानै बिथांमोना थरमुस गोबां आबाद मावदोंमोन दा बे बेलायाव जोङो नुनो मोनदों नैबे फोथाराव दै हाबनानै गोबां थरमुसफ्रा सेवलांनो हमबाय दा बिथांनिफ्राय मिथिनानै लानो सानदों माने खै बिगा गायदों नोंथाङा औ आं गासै 12 बिगा गायदोंमोन 12 बिगा औ बेसेबां थाखा खरस खालामनानै बे 12 बिगा बेहाय 12 बिगायाव आं मथा मथि 1.5 लाखसोमान खरसा खालामनाय जादों आरो बेहाय दा दिनै खरसा खालामनानैबो दिनै जा माल बुस्थु जों फाननो हायासै जा समस्या जितु बे कभिड-19 थाखाय जों मालफ्रा बिक्रि जायासै आरो दा बे हिसाबै जा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे थांनाय मा फैदोंमोनलायो बिथाङा माबाव उदालगुरियाव फैदोंमोन बिथाङा बेनावहा जिमान जे तरमुज खेथि आबादारि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङमोन बिथांमोनाव मोनसे सिन्था खालामनाय जागोन होननानै बिथांमोना गालांदोंमोन खहा सुफुंनायनि नामाव औ खहा सुफुंनायनि नामाव एसे बुंना गालांदोंमोन दा जों बेखौनो एसे आसा खालामना थाबाय जिहेतु जोंनि बुस्थुआ दा दैज्लां बोथोर अखा दै सेवजोब्बाय बुस्थुफोरा दा जों माने फाननोथ' हाखाला बेखौ दा अमायाबो जाया दा दै मोसौआबोथ' जाया बिदिनो जोंनि आबादा जों सोब धंस जाजोबसिगोन आरो दा जों बिदिनो जों लसावहा गोलैथासिगोन आरो दा बिनि सायावनो जोंहा दा बर्थमान बे गायनायावहा जों 1.5 लाख खरसायाव मिनिमाम आंहा बेयाव 50,000 धारानो दङ आरो रिनानो दङ आंहा रिनबाबो बिनो सोरबा सुदनिफ्राय लानायमोन एसे लानायमोन आं बेफोरखौ दा बोरै सुफुंगोन आं बिराद उसुबिदायाव गोलैना दङ आरो दा बेखायनो जुदि बिटिआर सरकारा जुदि अननानै जुदि अनसुंथाइ अननानै होयोब्ला बा अनोब्ला जों निस्सय जों माने आनन्द जागोन आरो जों खेथियकफ्रा एसे बोलो मोनगोन आरो
सयआवहा 15,000 करि पार बिगा थांदों बा टटेल 8 बिगा मा सानजागोन सानना नायदो आरो 6 बिगायाव औ दा बेसेबांसो फाननो मोनदों फाननायाथ' आं एखेबारे हाथाराखै होननानै बुंजायो 2 गारि मटामटि 6 टन बिदि थांदों आरो दा बहुत दङ एखेबारे सेवनानै दङ आरोखि फोथाराव दै हाबबाय ना मा खालाम सानदों दाथ' उपाय गैला जि सेवबायानोसै आरो बेपारि लेंहरबाबोथ' दा बेपारिया नायानो सेवनायखाय मटरफोरा एखेबारे बिसोर नायनानै थांफिनो आरोखि पसन्द जाया आरो बेपारिया मटरफोर फायानो बे लकडाउन आरो अर्थात नैबे माबाया COVID-19 बिनि थाखाय गिनानै बिथांमोनाबो फाया बे हिसाबै एखेबारे गथाय गोग्लैसोनानै सेवनानै दङ आरोखि बिदि जानानै पारमिसनफोर होयोब्ला फानबावनो हानाय राहा दं नामा फानबावनो हानाय पारमिसन होयोबा हानाय माने बुस्थुआनो गलिजोब्बाय सेवनानै औ बिदिब्लालाय आरो सोर बायबावनो दा पुरा डेमेज आरोखि जुदि प्रमद सारा एसे सहाय खालामो जों खेथियकफोरखौ जोंनि सेवनानै थांनाय जितु खेथि बेफोरखौ अब्लानिया जों खोब गोजोननाय मोनसे जोंहा जिबनाव फैगोन आरोखि जोंहा परियालबो दङ जिहेतु जोंनि परियाल सामलायनायाव जोंनि फिसासिनि माने इनकाम जागोन होननानै माबा मोनसे मोनगोन होननानै जों खालामनायमोन खिन्थु दिनै नुबाय थाङै थुङै लास्ट मुहुर्तआव एखेबारे गथाय डेमेज बिदि लस जादों आरोखि तरमुज गायदोंमोन दा साप्लाय जायाखै होननाय खोनादों गोबां फिथाइफ्रा सेवलांदों मा बुङो साप्लायाथ' माहा जानो बेबादि कर'ना भाइरासनि थाखायथ' बेबादि साप्लाया जाखाला दायो नै जोंनि फिथाइफोरा सेवजोबनो हमबाय माने अलरेडि सेवखाबाय आङो 7 बिगा गायदोंमोन 7 बिगायाव मथा मथि 1,10,000 थांदों ओमफ्रायथ' दायो नै जोंफोरो बेबादि बे फिथाइ गायनाय समाव जोंफोर 5 बिगा बन्थ' होलायनानै जोंफोर बेखौ गायदोंमोन दा गायसे गायनायावबो बे फिथाइया जाहा सेवबाय फाननो हायासै कर'ना भाइरासनि थाखाय ओमफ्राय जोंनि बे उदालगुरियाव प्रमद सारा गायजेननाय समाव सिगां फैदोंमोन फैनायाव बियो बुंदोंमोन आबादारिफोरनो आङो माबा मोनसे राहा होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दायो जोंनि जेंनाया नुजाबाय नै फिथाइफोरा माबादि दुब्लियावनो बेबादि फोथाराव सेवनानै थानो गोनां जाबाय बिथाङा दायो जोंखौ बे फिथाइनि सायाव जोंनि आबादारिनि सायाव मा एक्सन लायो बिसोर दोङो बिथाङा जोंखौ खोथा होखानायखा सिगां आबादारिफोरखौ आङो नायगोन होननानै खिन्थु दायो जोंखौ बियो गोसोखाङो ना खाङा जोंबो नायनोसै बेखौ एक्सुवेलि बियो जोंखौ बे बिटिआरनि सासे चिफ जानानै बियो जोंखौ नायनांगौ जोंनि जेंनाखौ बियो सुस्रांनांगौ बेसांखिनिखौनो आं हास्थायो बे खहाखौ सुफुंनायनि बेलायाव माबायदि मददखौ लुबैयो जोंनो बिगा जोंनो मुल थाखाखौ मोनबाबो जागोन बिथाङा जोंनो माबा मोनसे लामाखौ होयो नाथाय जोंफोर गुबुन 5 बिगा बन्थ' होलायनाबाबो गायदोंमोन बिगा जोंनो 15,000 होबाबो जागोन बिथाङा जोंनो मुलखौल' नांगौ आरो लाबखौ नांलाया जोंनो कारन जोंनो मुलखौ मोनबानो जों गोजोनगोन आरो बेसांखिनिखौनो जों हास्थायो आच्छा बेबायदिनो गोबां तरमुज आबादारिफोर दङ जायफोरा माने आबाद मावनायनि उनाव दिनै खहाजों भुगिनांगौ जादों ओमफ्राय दा मोनसे खोथाया बेनो प्रमद बर' बिथांखौ आबादारिफ्रा गले गले रायखांदों मानो होननानै बुङोब्ला सिगां समफोराव बिथाङा आबाद फोथाराव फैनानै उदालगुरियाव गोबां आबादफोरखौ नायगिदिंफैदोंमोन आरो खोथा होदोंमोन बिथाङा आबादारिफोरखौ थुलुंगा होनाय फार्मार्स प्रडिउसार अर्गानाइजेसननि गेजेरजों आबादारिफोरखौ सहाय खालामनायनि गोबां खोथा होबोदों आरो थांनाय बावैसो सिगां बिथाङा प्रेस मिडियानि गेजेरजों माखासे खोथा बुंथिदों लकडाउननि खारनाव गोबां तरमुज आबादारिफ्रा खहा जाबाय दा बिथांमोननि थाखाय माखासे सुफुंनायनि राहाखौ बिथाङा होगोन होननानै खोथा होदों दा बिथांमोनहा माबे ग्राउन्डजों आबादारिफोरनो बे खहा सुफुंनायनि राहाखौ होगोन दा बिथांमोनहा मिथिनो मोनाखै आबादारिफ्रा मिथिनो मोनाखै माबे राहाजों खहा सुफुंनायनि राहाखौ खालामगोन बा सोरनि जोहै बेखौ मावनाय जागोन दा बिथांमोनहा बुजिस'नो हायाखै सोरनि गेजेरजों बे खहा सुफुंनाय हाबाफारिखौ सरकारा मावफुंगोन बिथांमोनहा आन्दायनानै दङ जाहाथे बिथांमोना फार्मार प्रडिउसार अर्गानाइजेसननि जोहै बे खहा सुफुंथायखौ खालामोब्ला बिथांमोना थाबैनो बे राहाखौ खालामनो हागोन होननानै बिथांमोना बुंथिदों